बोथोरा सफैलायबाय खाम सिफुं सेरजा जथानि दामनाय देंखोजों मेथाइ खनै खनै बागुरुम्बा बागुरुम्बा दे मोसा बयबो गाजा गोमजा दे ayah lah begini aja bi ayo 자, 네, 뿌리 잡기. बेथ' बे जाखाला गैखाला लामाखौनो मोनब्रै मोनबा नुखाबाय बे सेसखा जौ लोंनानै गैला उदं गैला जाला लामाखौनो मोनथाम मोनब्रै नुबाय बैनि हनै खारबाय खुमब्रा गान्दाया Hai लोगोफोर बिदि गैया नै गान खेबखोना भिडिअ खेबो गथं गुदुं नुजोबबायबो दाबो गारमाथारबा नुजोबबाय बे दे Hai लोगोफोर नङा गारमाथारबा बुरो भिडिअ नुवा नालाय आरो सिमार दंमोन जाखोला माबानि आंनो माबानि औ दे ओरै गजिनि जागोन बे सिनायथिना ओरैनो सिनायथिना ओरैनो वाला Hai namaste Sudah sudah Ayo Ayo Ada bocah lihat kau kita sudah tension aja agak joking ni hah mak cikgu hah nom ada video ada policing nah boleh जा सेस नुदों ada policing nah boleh जा सेस नुखादों नुदो ada policing dah होय नामा आं बिदि थाबायालै मैया बावसो थाबायदों ada ओरै थाबायदों मैया दा खेबला बायनाय जों नोंथ' जोंनि फाव खालामनो आरो पुलिसनि जोंखौ दा खेबनांगौ दे Sini nom lagi di menu. Kijang. Ibi dalam pasta menu ni aksi ni macam ni. Kau belas musuh. Nuko. Nuko. Gagal sunnah habis tu lah. Ayo, kau belas nama habis nak dulu. Kau belas. Hut bilas. Mani deng nani man? Mani deng. Mani deng. Ay, ada mani deng. Nilai.
ไปดูเลย เท่ากี่เปิดIni. Kalau nunggu sama